खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। साउथ एशिया मास्टार्स एथलेटिक्सआव थामथि बान्था देरहासारनानै गोग्गानाय लाबोनो हादों सासे बर' आइजो गेलेगिरिया। गुवाहाटी गरचुक हाजोनि मिथिंगाफुरिनि थागिबि सनेस्वर बसुमतारिया बे गोग्गानायखौ लाबोनो हादों। गिबि साउथ इन्डिया मास्टार्स एथलेटिक्स अपेन चेम्पियनशिप 2025आ कर्नाटकनि मेंगालराव थानाय मानगाला स्टेडियामाव खुंजादोंमोन। थांनाय 10 आरो 12 जानुवारिनि गेजेराव बेखौ खुंनाय जादोंमोन, जेराव जेभलिन खुबैनानै थामथि बान्था देरहासारनो हादों सनेस्वर बसुमतारी बिथाङा 35+ केटेगरियाव 18.76 मिटार गोजानसिम खुबैनो हानानै थामथि बान्थाखौ देरहासार जानो हादों आरो ओनसोलजों लोगोसे बर' रायजो राजानि गोग्गानायखौ लाबोनो हादों। उवाल गायहेननि सोदोबजों गोमखांदों बर' गामिया। मागो दमासिनि थाखाय फिथा एन्थाब सौनानै ज'यै जालायनानै मागो दमासिखौ रंजादों। बोसोरनि बोथिसे लावखार ओंखाम जानायनि असिलायै गामियाव ज'यैनो लावखार ओंखाम जादों। बायदि साजायफबनाय न' फिसा बानायनाय, बेलागुर सावनाय बायदि रंगिना संगिना साजायफबनायनि गेजेरजों मागो दमासिखौ रंजादों बर'नि गामियाव। नागालेण्डआव थानाय बर' मेस कचारी रायजो राजाफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो हारिमुखौ लाखिबोदों। आइसागि अदेबानि मागो दमासिखौबो बोसोरफ्रोमबो रायजो राजा ज'यैनो फालिबोदोंमोन। सानसेनि गोनांथार हाबाफारिखौ लानानै खुंबोदोंमोन बिथांमोनहा आइसागि फोरबोखौ। नाथाय गोजोनथाव बाथ्रा, देग्लाय आइसागि फोरबोखौ नागालेण्ड सरकारा आइसागि मिनि हर्नबिल ट्राइबेल फेस्टिभेल महरै खुंफुंनो गनायथि होनायजों लोगोसे मददबो होबोदों। नागालेण्डनि डिमापुराव नागालेण्ड टुरिजम बिफान आरो नागालेण्ड कचारी काउन्सिलनि हेफाजाबजों नागालेण्ड मेस कचारी पाब्लिक अर्गानाइजेसना सानथामनि हाबाफारिजों आइसागि मिनि हर्नबिल ट्राइबेल फेस्टिभेलखौ गाजा गोमजायै खुंनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव गोबां आलासिफोरा बेयाव बाहागो लाहैनायखौबो नुनो मोननाय जादों आरो गोबां हाबाफारिनि गेजेरजों रंगिना संगिनायै आइसागि फोरबोखौ खुंनायखौ नुनो मोननाय जादों। मागो दमासिनि रंजाफुबाय थानायनि गेजेरावनो फुख्रिनिफ्राय सासे हिन्जावसानि गोथै देहा बोखांनो हादों। खावसे जि गैयै हालोदाव आरो फुख्रियाव गोजावनानै थानाय हालोदाव बोखांनो हादों हिन्जावसानि गोथै देहाखौ। हिन्जावसानि बैसोआ फ्राय 17निफ्राय 18 बोसोर बैसोसो जागोन। जिनाहारि खालामनानै बुथारनायनि सन्देह खालामदों। जाथायनि सोमोन्दै पुलिसनो खौरां हरनायाव पुलिस आरो फरेन्सिक टीमा फैनानै नायफैदों। बाक्सानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय करमटुलियावनो जानो मोन्दों बे जाथाया। बिटिआरनि गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरि बिबेक राज सिं बिथाङा जाथायथिलियाव फैनानै नुजाथिफैदों आरो गुवाहाटीनिफ्रायबो फरेन्सिक टीमा फैनानै नायबिजिरफैदों। जायनाखि हिन्जावसाखौ खावसे जि गैयै हालोदाव बोखांनो हादों, बेनिखायनो जिनाहारि खालामनानै बुथारनायनि सन्देह खालामदों आरो फुख्रियावबो बुरजा दै गैयामोन, बेनिखायनो गबनानै थैनाया जाथावना नङा होननानै फोरमायथिदों ओनसोलनि सुबुंफोरा। भारत संबिजितआव थानाय आर्टिकल 345नि बायदियै बर' रावखौबो आसामनि स्टेट अफिसियेल लेंगुवेजनि मादाव मोनसे खालामनो थाखाय बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिनि दाबि। बर' रावखौबो आसामनि स्टेट अफिसियेल लेंगुवेजनि मादाव मोनसे बानायोब्लासो एपिएससि, आसाम जुडिसियेल सार्भिस एग्जाम आरो गुबुन गुबुन आनजादफोराव बर' बिमा रावजों लिरनो मोनगोन। बेनिखायनो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे बेनि सायाव गोख्रों पलिसि लायो, बेनि थाखाय खावलायो बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया। बिथाङा बुंथिबावोदि थांनाय 2003 मायथाइयाव बर' रावा 9थि फारियाव जायगा मोनदों आरो मोनसे नेशनेल लेंगुवेज जानो मोनदों। एसामिस रावाबो 1950आव 9थि फारियाव हाबदों। जुदि एसामिस रावखौ आसामनि गुबै स्टेट अफिसियेल लेंगुवेज बानायनो हादोंब्ला बर' रावखौ मानो हाया, जेराव आर्टिकल 345आव दंखायो होननानैबो बुंथियो बिथाङा। थांनाय 2020 मायथाइयाव बर' रावखौ खालि 4 खामानियावल' बाहायनो थाखाय एस'सिएट अफिसियेल लेंगुवेजनि बिलखौ पास खालामदों, जायजों बर' हारि आरो बर' रावखौ मान होयै खालामनाय जादों बा नासयनाय जादों होननानै बुंथियो। कर्ट कासारि, लवार कर्ट, हायार कर्टनि जाजमेन्टआव मानो बर' रावजों होआ, बेनि अनगायैबो आसामनि गुबुन गुबुन साख्रिनि आनजादावबो बर' रावजों लिरनो मोना, जेराव UPSCखौनो गावनि रावाव लिरनो मोनो होननानैबो बुंथियो। बर'फोरनि गेजेराव रिभलुसनारि आरो नेशनेल स्पिरिटआ लासैनो जोबलांबाय। राजखान्थियाव लोरबां जानायनि थाखायनो सोरखारा बेनि खाबु लादों। बर' बिजोंनि फरायसालिफोरावबो फोरोंगिरि गैला। सिगांनि फोरोंगिरिफ्रा रिटायार जालांखांनायनि उनाव गोदान फोरोंगिरि थिसना
आरो निउ इडुकेशन पलिसिनि गेजेरजों फरायसा आरो फोरोंगिरिफोरनि गरखौ नायनानै गोबां बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सरजाबदों जायनि थाखाय गामि ओनसोलफोराव थानाय गोबां फरायसालिफोरा बन्द जानो गोनां जादों जाय फरायसालिफोरखौ गामिनि रायजो राजाफोरानो खस्थ'नि गेजेरजों लाखिबोदोंमोन नाथाय बेफोर जोंनि सम्पथिखौ गैया खालामदों बेनिखायनो बेफोरनि सायाव जाहाथे नोजोर होयो बेनि थाखाय बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै बर' रायजो राजाखौ खावलायो बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया माइन ब्लास्ट जानानै साद'नि जोखोम माइन ब्लास्ट जानायजों साद' आर्मि जवानफोरा जोखोम जानो गोनां जादों जम्मु एन्ड काश्मीरनि राजौरीआव थानाय नौशेरा सेक्टराव लाइन अफ एक्चुएल कन्ट्रल LOCनि साखाथियाव जादों बे जाथाया रिपर्टनि बायदिब्ला फुंनि 10:45 समाव गरखा राइफला रुटिन पेट्रलिं खालामगासिनो दंमोन बेयावनो हा सिङाव फबनानै दोननाय बमा बा माइनाव गाफ्रांदों जायजों माइना बेरदों आरो साद' आर्मि जवानफोरा जोखोम जानो गोनां जादों रिपर्टनि बायदिब्ला उदखारिफोर हाबनायखौ होबथानो थाखाय लाइन अफ एक्चुएल कन्ट्रलाव हा सिङाव माइनफोरखौ फबनानै दोननाय जायो नाथाय माब्लाबा समाव अखा हानायनि जाहोनाव माइननि जायगा बा लकेशना सोलाय सोल' जायो बेयावनो गोरोन्थियाव बा मिथिस्लाब मोनियाव जवानफोराबो गाहायफ्राङो आरो बेबायदि जाथाय जायो थिग बेबायदिनो जम्मु एन्ड काश्मीरनि राजौरीआवबो बे जाथायानो जानो मोन्दों फबनानै दोननाय माइनाव गाहायफ्रांनायाव साद' आर्मि जवाना जोखोम जानो गोनां जादों फारसेथिं मागो दमासिनि रंजानाय बेराफारसेथिं फिसायनि आखायाव जिउ खोमानो गोनां जादों सासे आइजोआ जौ लोंनाय फिसायनि आखायाव जिउ खोमानो गोनां जादों बिसि मन'खन बुराफुकन मुंनि सासे आइजोआ मख'नो गोनांदि सिगांनिफ्रायनो बुंथिबोबाय थानाय जादोंदि जौनि थाखायनो गोबां सुबुंनि नखरा बायदों आरो बेबायदिनो बायबावगोन आरो जौनि थाखायनो गोबां सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों खायफाया गुबुनखौ बुथारदों आरो खायफाया गुबुननि आखायाव जिउ खोमानो गोनां जादों थिग बेबायदिनो मागो दमासिनि रंजाफुबाय थानायनि गेजेरावनो जौ फेनाय फिसायनि आखायाव जिउ खोमानो गोनां जाबाय बिसिया सानै गथ'नि बिमाखौ बुथारनानै न'नि बायजोआवनो दोनदों फिसाय पलास फुकना उनाव प्रेसार बा स्ट्रकजों थैबाय होननानै बिसिनि नखरनि सोद्रोमाफोरनि सिगाङाव फोलादोंमोन ओजोंहाय बिसिनि नखरनि सोद्रोमाफोरा बेखौ फोथायाखै मानोना सिगांनि समफ्रावबो जौ लोंनानै पलास फुकना बिजिनि सायाव गोबां हाराहास्ति खालामबोदोंमोन होननानै फोरमायथिदों नखरनि अजद होनायाव दा फिसाय पलास फुकनखौबो पुलिसा एरेस्ट खालामबाय मरियनीनि टियकनि बिलुं गामियाव जादों बे जाथाया नखरनि दावराव दावसिखौ लानानैनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै मिथिहोदों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों